से पेटरनि लिरनाय 2 बालाब 24 सिरियाव बुंदों, पाप मावनायनि बाथ्रायाव गोथै आरो धोरोमियानि हिसाबै जोंखौ गोथां खालामो। जिसुआ जोंनि पापखौ मोदोमाव लानानै क्रुसाव बानलांबाय, बिनि जखम जानायजों गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो, सानबोलानो गिखांनाय मोनो। गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो, सानबोलानो गिखांनाय मोनो। बै नोंनि बुजानायखौ, बै नोंनि सैनांनायखौ गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो, सानबोलानो गिखांनाय मोनो। दाय गैयामोन नोंहा फासि बिसि बुजानो, सैनांगौ गैयामोन नोंहा गिलु बालु। दाय गैयामोन नोंहा फासि बिसि बुजानो, सैनांगौ गैयामोन नोंहा गिलु बालु। सैनांबाय नोङो आंनि पापनि थाखाय, कालबारि क्रुसनि सायाव आलाय जाबाय प्रभु नोङो। गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो, सानबोलानो गिखांनाय मोनो। गावनि जिउखौ बावनाब्लाबो आंनि पापखौ बानसगारबाय। खास्रि बिसि बुजाबाय नों आंनि थाखैनो।
गावनि जिउखौ बावनाब्लाबो आंनि पापखौ बानसगारबाय खास्रि बिस्रि बुजाबाय नों आंनि थाखैनो बेसेदि अनख'नो फोरबु जिसु रावजोंबो रुजुजाया नोंनि अननाया गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो सानबोलानो गिखांनाय मोनो गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो सानबोलानो गिखांनाय मोनो बै नोंनि बुजानायखौ बै नोंनि सैनांनायखौ गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो सानबोला